दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों रान्दों आरो सोमब्लानि दावहा। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै नैबे शर्ट भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। लोगोफोर, नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों अनिल नार्जारि, दैदेन औवारि, दैबुति बसुमतारि, बारसि बसुमतारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि कनसेप्ट, स्क्रिप्ट, डिरेक्सन, केमेरा, एडिटिंआनो जादों सुबर्णा बसुमतारि। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि A.B प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अमर बसुमतारि आरो बिथांनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ जोंनि गेजेराव थाब थाब लानानै फैबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि।